Đi. Apa? Apa? Ui. Kulu. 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 Si tuh deh. Hai. Deh, sang bawa angbu urus gaखोनांगौ deh tinggal sembang dah di gaखोआबा नों थिखांनो नागिरा इदि tuh ada bye bye साननैसो इसा हारसिं जाथ'सिगोन गोजांदो हमथाबाय थादो आदै बेलेगखि नायनाङा दा आं दङ आबा ओइ नायहरलायनाङा सिथा दङ नै आं दङ सिथा जाबाय स्टेशन रङिया सफैबाय जों बागानपारा नेगासिनो बासखौ ओमफ्राय बासजों रङिया रङियानिफ्राय ट्रेन दा दसे उनाव खोन्थागोन बहा थांगासिनो बास नेगासिनो सेनफोरा मारिनाय नंगौना नङा गुलु नोंना ने सेनानो गैया नामा इनालाय दा जों थांग्रोनोसै बासआ फैगोन 6:15 ओमफ्राय आं बांद्राय भिडिअ लाबाय थानो हानाय नङा डाइरेक्ट रङियायाव लोगो हमहैगोन आं ओमफ्राय रङियायाव खिन्थागोन बहा थांनो नागिरदों आरो बेसेबां बुरजा थफ्ला थफ्लि लानानै केमेरा हमबाय थानो हानाय नङा ना रानियाबो गेटुखौबो सासे सामलायनांगौ जाखायो ओंखायनोथ'
रङियाव लोगो मोनसिगोन बेयो निस्साय नों बिदि लाङा गस्ला गुफुराव नांजानो गिथाव राला थ' दा जोङो रङिया मोनबाय स्टेसनाव ओमफ्राय मायाव थांनो नागिरदों बेखौ आं खोन्थानोसै बिनानाव लाहानाव थांगोन आंनि बिनानाव रसिला लाहानाव थांनो नागिरदों जोङो गहपुरावनो बिसानाव ओमफ्राय फार्स्ट टाइम थांगोन जोङो बिसानाव रानिमोना खनसे थांखांबाय आं थाङाखैमोन बारु हाबा जानायनिफ्रायनो थाङाखैमोन माने एसे गाज्रि मोनलायनानै दङमोन ना ओमफ्राय उनाव बहाथो बिदिहाय गाज्रि मोननानै थाबाय थानो नङा होमबा ओंखायनोथ' जाहोनावथ' ओरैनो फैबाय थायो इयो खिन्थु जोङो बारा फैनाय जाया आरो ओमफ्राय गोजानबो जायोना ओमफ्राय न'आवबो रावबो थाया जोंहा ओमफ्राय आइमोनाबो आरो खामानि बेस्थ' थाबाय थायो ओंखायनोथ' थांनायानो जाया बोरैबा बावनानै थानाय बायदि जाथारो इखो बिराद गोबावजों फैयो आइमोना खनसे राजानि ओंखाम दौनायाव फैदोंमोन नामा ओमफ्राय बेनिफ्राय फैयाखैयानो ओमफ्य दा जोङो थांनो नागिरदों बिसानाव आरो ओमफ्राय अरुणाचलबो बेरायगोन जोङो बे टारगेटआवनो फैखादो मा फैखादो थांखानायदों थांखानायदों अरुणाचलबो बेरायहैगोन एसे थान्दा एकदमबारे ओमफ्राय दा नुलांबाय थागोन जों मा खालामो बेवहाय बहा थाङो आं खालामनि माने ओरैनोथ' जोङो बेहाय अरुणाचलाव थांनानै हटेल बिदिहाय बुक खालामनो फैसा गैया नालाय थ' बिसानि खाथि जाहैखायो ओमफ्राय आलासिबो जाहैबाय ओमफ्राय उनाव अरुणाचलबो बेरायहैबाय थ' एक गलि द' सिखार खालामनो फैदों जों दा ओमफ्राय दा जोङो नेगासिनो बेहाय ट्रेनखौ आठथा बेसेबांलाय रानि 8:40 ट्रेन दङ 8:40आवहाय ओमफ्राय दा 8 जाबायदां ओमफ्राय फैसा 8 जाथ'वाखै जों बुहुत एडभान्स मोनफैबाय दिनै ओमफ्राय सोरजोंबा लांजागोन नोङो बेनो दा गब'सो थांसै ओमफ्राय दा ट्रेनाव गाखोबा खनसे लालायनोसै दा थांसै अ माने खर'आव बेयो मोनसे अ सिगांसो Dulu lang God. Ano? Ito tong flavor ধরবে যেন আলো থাকে তুমি এখানে সাইডে ইনটো ঘুমাবো উলায়া ঘুমাবো কেন কিনতে বলতে পার সিনি শিখতে নাই যাও সে নাম্বার আছে yo 99 이거 보세요. 바로 들었어요. 승리야 비세. 99. 너 있어 그러나? 왕구. 만이 99. 비줘라. 뭐를 먹나? 아이. 오케이. 시큰데. 저 사비리아니 खाना. bây giờ dừng train thằng nó xây cột. खाना बिरयानी खाना. nó cả cái đường công. ओमफ्राय जोङो दा सहैगोन खैथायाव मिथिगोना एकथा देरथा दुथा बेफोरबायदियाव एक्जेक्ट मिथिया जों खाना थांफेराखैना ओमफ्राय रानियाबो मिथिया ओमफ्राय उनावहाय जोङो खोन्थाहराखै बिसोरनो सारप्राइज माने दाखालि नानिया बुंहरदोंमोन आरो नोंसोर फैमारगोन ना फैमारा बिदि होननानै ओमफ्राय आं बुंदों मा जों थांथ'ला बैसागुनि उनाव थांगोन होननानै ओमफ्राय एसे बोरै जाबाय थादोंमोन आरो मानसि आरो सारप्राइज होगोन होननानैनो आङो खोन्थाहराखै दाबो खोन्थाहराखै जोङो ओमफ्राय उनाव न'आव थांबासो सारप्राइज खालामहैगोन ओमफ्राय दा थांग्रोनोसै बारा लालांबाय थांना जेनेबा मानसि गाखोफैगोन गाखोफैबायानो थ' दा लोगो मोनलायनोसै गहपुराव पानीपुरी वाले malayनि खामानि जाजोबो
Finally gopur. Baksaनिफ्राय गपुर हालामाव ओमफ्राय जोखोम जालायबावबायनो खिरखि गोलै जानानै जि बुलायबाय जोखोम थाङै थाङै भिडिअखौनो लायाखै आरो लादो भिडिअखौ लामारदों दा लादो itu हांसो मानसिया फैखो जोङो लुलु ada sendiri ada sendiri masa kok kubama? Kubama? Kopur. Sampai baik kopur. ओमफ्राय दा बेनिफ्राय थांनांगौ बिसानि न'सिम ओमफ्राय बेहाय दा बिसोरनि आलासि जायो नानि लाहानि बे लांनो फैथ'दों आरो नैबे गारियाहाय जों दा बेहाय फैनोसै